एकाडेमी अफ सेवाखाय गुजुरु काराटे आसामनि बानजायनायाव गसाइगावनि हाब्रुबिलाव सानथामनि हाबाफारिजों काराटे फोरोंथाय मावबादा खुंनाया दिनै थुंगेबाय। आथिखालनि लाइमोनफोरनि गेजेराव काराटे सोलोंथायनि सायाव गोसो बोनो थांखिजों एकाडेमी अफ सेवाखाय गुजुरु काराटे आसामनि बानजायनायाव गसाइगावनि हाब्रुबिलाव सानथामनि हाबाफारिजों बेसेन नाङै काराटे फोरोंथाय मावबादा खुंफुंनाया दिनै थुंगेफैबाय। बे फोरोंथाय हाबाफारियाव गासै 60 लाइमोनफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियावनो मास्टार अफ इन्स्ट्राक्टर महरै सिहान प्रदुमन घर आरो सिहान सन्जीब बसुमतारी बिथांमोनखौ बाहागो लानानै फोरोंथाय होनायखौ नुनो मोननाय जायो। दिनै बेवहाय गसाइगाव जोंनि काराटे दज' आरोखि काराटे गेलेग्रा न'आवहाय बेवहाय सानथामनि हाबाफारि ट्रेनिं हिसाबै लानाय जादों। सोरनि बानजायनायाव लादों? बियो जाहैबाय एकाडेमी अफ गुजुरु काराटे सेवाखाय आसाम बिनि बानजायनायावहाय सानथामनि हाबाफारि बेवहाय खुंनाय जादों। बेवहाय ट्रेनिंजों लोगोसे माने बाहाय आरो माखासे माने ग्रेडिं माने प्रमोशन आरोखि बे ब्लेक बेल्टफोरनि माखासे प्रमोशन दङ बिथांमोनखौबो माने प्रमोट खालामनाय जागोन बे ट्रेनिंनि माने लोगोजोंनो आरोखि। मा थांखिजों बे हाबाफारिखौ लादों नोंथांमोन? थांखियाथ' उद्देश्यआथ' माने जोंहा गिदिरानो उद्देश्यआथ' माने गथ'फोरखौ ट्रेन होनाय फिजिकेलि मेन्टेलि फिट खालामनाय लोगोसे माने सेल्फ डिफेन्स गावखौ गाव सेल्फ डिफेन्ड खालामनो हायो जेन' आरोखि। बेसेबांसो लाइमोनफ्रा बाहागो लादों बे हाबाफारियाव? बेवहाय ओरैनोथ' 60 प्लासआनो दङ। बेनो हिन्जावफोरबो हौवाफोरबो बाहागो लानाय नुनो मोनदों। जों मा बुंगोन बेखौ लानानै? हिन्जावसाफ्राबो गावखौ फिट लाखिनो हायो जेन' गावखौ माने सुरक्षा खालामनो हायो बेफोरनि ट्रेनिंबो खालामनाय जादों। मास्टार इन्सट्राक्टर हिसाबै सोर बाहागो लादों? मास्टार हिसाबै फैदों जोंनि इण्डियानि चिफ रिप्रेजेन्टेटिभ जाय बिथाङा नुजाफैनो हादों ओइ हारियानानिफ्राय सिहान प्रदुमन घर बिथां आरो सासे बेबो इन्सट्राक्टरानो बिथाङाबो बेंगलरनिफ्राय नुजाफैदों मिस्टार सिनसाय श्रीकान्त। नोंथांमोननि बे हाबाफारिया बोसोरफ्रोमबो जायोना बे खेबाव गिबि जादों? गिबि माने प्रमोसना जोंना ओरैनो बाहेरायाव लायनाय जायो। एबारावहाय गिबि खेब जोङो बेवहाय माने प्रमोसन बे ट्रेनिं सेमिनारखौ लानाय जादों आरोखि। प्रमोसन काम ट्रेनिं बे माने ग्रेडिं काम ट्रेनिंखौ देग्लायसो बेवहाय लाजेननाय जादों आरोखि। देग्लायसो प्रथम माने मास्टारखौ लिंहरनाय जादों आरोखि। केराटे सोलोंनायखौ जे बयबो सोलोङो बेखौ लानानै आथिखालनि लाइमोनफोरखौ मा बुंगोन? बेथ' मोजां कुइसन। बेथ' माने केराटेया माने मोनसे माने गावखौ सुरक्षाजों लोगोसे गावनि हेल्थ एन्ड मेन्टेल फिट लाखिनाय जेन' माने माबाफोर माने गावखौ कनफिडेन्ट लेभेल बारायनाय बेनो आरोखि। बेनिफ्राय आरो माने बे गाज्रि माने माबाफोरनिफ्राय जेन' गोजानाव थानो हायो। केराटे गेलेनायनि गेजेरजों गोजौ थाखोआव मान बान्था मोननो हायो। हायो सियर दङ। बेफोरबादि लाइमोनफ्रा माबायदि गोसो होनांगौ केराटे सोलोंनायाव मा बुङो? आंनि माबायावथ' दाथ' माने केराटेयाबो माने बिराद स्कप दङ। जेरेखम नोङो फरायनायजों लोगोसे आरो बे स्पर्ट्सखौ बे काराटेखौ लांफायोबा बेफोरनो नोङो चेम्पियनशिपफ्राव जेनेबा बाहागो लानानै बेवहाय मेडेल लाबोनो हायो जेन' नेसनेल इन्टारनेसनेल बेफोर इभेन्टआ जाबाय थायो इयारलि जायो। जायफोर बिथांमोनहा माने बेवहाय जोंनिफ्रायबो बे एकाडेमिनिफ्रायबो माने बहुद माने बिदिनो साख्रि बाख्रि मोननो हानाय बेफोरबादि दङ। ओरैनो आरो साख्रिबो मावनाय दङ। आरो रिसेन्टलि जोंहा थांनाय बोसोराव सानै साथामसो जोंनि माबानिफ्राय कमान्ड'आवबो जों सोनो हादों आसाम कमान्ड'आवबो। बेनिफ्राय बिनि सिगां SSB टिम दङ जोंहा। SSBआवबो जोंनिफ्राय मोनसे SSB टिम दंखायो। बे तेजपुर माबायाव आरोखि काराटेनि टिमानो आरोखि। बेबो जोंनि आन्दारावनो सोलियो। आरो जायफोर बिथांमोनहा साख्रि मावदों बेबो जोंनि एकाडेमिनिफ्रायनो थांनानै। गौड़ है, हरियाणा से मैं बिलोंग करता हूँ।
और यहाँ 3 दिन के लिए हमारा ट्रेनिंग सेमिनार लगा है, कराटे ट्रेनिंग सेमिनार। और हमारी ऑर्गेनाइजेशन का नाम है गोजुरु कराटे फेडरेशन सेवाकाई। हमारा हेडक्वार्टर जापान में है और हमारे जो चीफ हैं वो सीची फुजीवारा हैं जो जापान से हैं। और हमारा जो हर साल एक ट्रेनिंग कैंप लगता है इंटरनेशनल, और बाहर से हमारे मास्टर आते हैं, ऑस्ट्रेलिया से आते हैं, यूरोप से आते हैं, जापान से आते हैं, हर साल वो आते हैं, ट्रेनिंग देते हैं। और इसी कड़ी में हम भी इंडिया के अलग अलग हिस्सों में अपना ये ट्रेनिंग कैंप लगाते हैं। तो कर्नाटक में, मुंबई में, महाराष्ट्र में, अभी असम में हमारा यहाँ 3 दिन से ट्रेनिंग सेमिनार चल रहा है। तो इसमें हमने कराटे जो हमारा ट्रेडिशनल गोजुरु कराटे है उसकी जो विधाएं हैं उसके बारे में हम बच्चों को सिखा रहे हैं। इसमें 3 दिन ट्रेनिंग चलेगी हमारी, फिर इनके बच्चों का एक ब्लैक बेल्ट का जो एग्ज़ाम होता है एग्ज़ाम होगा। उस एग्ज़ाम में ये 20 स्टूडेंट हैं जो पार्टिसिपेट कर रहे हैं, और जो सीखा है उसी से ही रिलेटेड इनका एग्ज़ाम होगा। और कितने पास होते हैं, उम्मीद है सभी पास होंगे। नमस्कार, मैं डॉक्टर प्रतिभा पसारी अग्रवाल, IVF स्पेशलिस्ट एट अपोलो फार्टिलिटी गुवाहाटी। मैं जनाब विचारिছো जे मैं ककराझार अपोलो डायग्नोस्टिकत 23 मार्चत आহি आছো दुपरिया 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই। যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে, নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে, আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে। আপোনালোকে বুকিঙৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত। আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে। ধন্যবাদ।